हेल' लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जानो हागौ सोरबा फ्रि फायार, सोरबा पाबजि गेलेयो। नोंथांमोना पाबजि बा फ्रि फायार गेम गेलेयो। नोंथांमोना सानो जे भइसफोरखौ चेन्ज खालामनो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय गेमावहाय माबोरै भइस चेन्ज खालामनो। नोंथांमोना जुदि भइस चेन्ज खालामनो बा बेलेग राव सोदोबखौ बेलेग खालामनोब्ला, नोंथांमोना सेटिङाव थांनानै गेम टार्ब', एडिसनेल सेटिंनियाव गेम टार्ब'आव हाबनानै बे प्लास अपसनाव थुदो। प्लास अपसनाव थुनानै बेवहाय अन खालामदो, एलाउ खालामना लादो। बेनि उनावहाय गेम एड खालामदो। बेनि उनावहाय नोंथाङा मा गेम गेलेयो, फ्रि फायार बा पाबजि? आं फ्रि फायार गेलेयो, फ्रि फायारखौ एड खालामबाय। बेनि उनावहाय बेक होबाय। बेनि उनावहाय स्टार्ट प्लेइं होनबाय ना, बेहाय स्टार्ट प्लेइंआवहाय थुदो। स्टार्ट प्लेइं थुनाय लोगो लोगोनो गेमा अन जाबाय लोगोफोर। गेम अन जानायनि उनावहाय दसे नेदो। नोंथांमोना 100% गेम साउन्डखौ सोलायनो हागोन लोगोफोर, रायलायनायखौ। नायलांबानो जाबाय। दायो बे साइडआवहाय अपसन नुजादोंना खनायावहाय, बे खनाखौ बोनानै भइस चेन्जार नुदोंना, भइस चेन्जाराव थुदो। नोंथांमोना बेहाय भइस चेन्जाराव थुबाय, एल' होनांगोन, एल' होदो। एल' होनायनि उनाव आरो खनसेहाय बेवहाय बोफिनदो बे खनायावहाय। बेनि उनावहाय भइस चेन्जाराव थुदो। भइस चेन्जारावहाय नोंथाङा गार्लनि लानो ना व'मेननि लानो? स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो। नोंथांमोना बेबायदिनो आं भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै।